बागानखौ जोबोद इन्टारेस्टिं जानो हागौ दिनैनि भिडिअआ नोंथांमोना नायलांबाय थादो आंजों लोगोआव दं बिनाराम दुस माबोरै मोनखो आरो जायगायावथ' फैनानै जोबोद मोजां मोनफैदों आं ग्राउन्ड रिपर्ट लानो फैदों बे धेमाजि डिस्ट्रिक्ट सानजारि नोगोर बे नलबारि ओनसोलाव फैनानै मोजां मोनदों बर'नि सुबुंफ्रानो बर'फ्रानो आबाद मावो बेहाय बेसर खेथि आलु खेथि मटर खेथि गोबां बायदिसिना गोरान खेथि मावनानै बिथांमोना जागासिनो दं आं जोबोर मोजां मोनदों बर'आ मोनसे आबादजों सोमोन्दो गोनां आरो आबाद मावनानै बेयाव जाफैनायखौ नुनानै बहुद मोजां मोनदों बुंनो थाङोबा जोंनि अलासामनि बिथोरावनो बे जायगायाव नलबारि ओनसोलाव फुल आलु खेथि मावनानै बहुद मुंदांखा आरो दिनैसिमबो जाबोगासिनो दङ आं बहुद गोबावनि उनाव फैदोंमोन बे जायगायाव मोजां मोनबाय फैनानै आजि बुंनांगोन आङो 15 बोसोरनि उनाव बे जायगासिम आगान होफैदों दासिमबो बेनो बे आरो खेथि मावनायफोरखौ बुंनाङा गासैबो फारा फारि मावो बेनो मोजां मोनबाय नायो फैनानै दे नायलांबाय था नोंथांमोना दिनैनि भिडिअ'खौ गोबां इन्टारेस्टिं जानो हागौ बेनि उनाव नुगोन आरो बोरै सासे लोगो नोंसिना फाइनालि दायो नलबारि होनो नामा नावकाटा बे नलबारि एरियायाव दा फैबाय आरो ना ओमफ्राय आलुबारियाव दा सफैबाय दा बिथांमोनजों दान्दिसे सावरायगोन नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम दा आलुबारिनि बिथांमोना माबायदि खेथि मावो माबायदि दिनैसिम मावनानै दं बिथांमोनजों सावरायगोन दान्दिसे नोंथांमोना नायलांबाय था भिडिअ हाय लोगोफोरजों दा गोबां आलु बागानाव बेरायबाय गोबां नायथिंबाय गोबां गामिनिफ्रायनो बे आलु बुरफैयो हाजिरा मावफैयो सानसेयाव 200 रां मोनो होनदो जों गोबां नुनो मोनबाय नै आलुल' बागान गोजा माने बिनिफ्राय बेसर बागानबो दं आंजों लोगोआव दं नै बिनाराम माबोरै मोनखो बेयाव फैनानै बिनाराम मोजांखौनो मोनदों आरो बहुदनो दा मेंगुलायबाय थाबाय थानो खवासो लोंबाय दा जों बेसेबां किल'मिटारसो फैगो दा बुंनांगोन ससे ट्रेक्टरजों फैबाय नङा होमबा दा गिदिंनायाथ' बुंनो थांबा सानबा 30 किल'मिटारसो गिदिंगासिनो आरोखि जों जायगायावनो आरो ओजोंनिफ्राय नावकाटानिफ्राय लाबाथ' बहुद गोजानानो ना मोजां नायो फोथारफ्राथ' मोजां जेरैबो नेचार बेसर बागान आलु बागान गासैबो समायना आरोना ओमफ्राय हाय लोगोफोर नायलांबाय था आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना देखायगोन समायना रमायना आबाद फोथार लोगोसेनो आंजों दं आदा अरुण बिनिफ्रायबो एसे मिथिना लानोसै हाय लोगोफोर नै बे न'आवनो थायो नै माबायदि नुदों लोगोफोर बे न'खौ ओरैबो आलु बागानबो गोजा ओरै आलु बोरनाय दं बे मानसि गोजा आदा अरुणनिफ्रायबो मिथिना लानोसै बेहाय फैनानै माबायदि मोनदों नोंथांमोना नायलांबाय था आंनि भिडिअनि गेजेरजों नुनो मोनदों चेनेलनि गासैबो नायगिरि बिथांमोनखौ बे समाव आङो सिमेन्ट सापुरिनिफ्राय फैनानै नावकाटा बारनानै बेयाव मोनसे गुवार फोथार दं बे फोथाराव गोबां बर' रायजो राजाफ्रा बांसिनै बर' रायजो राजाफ्रा बेयाव रोजा रोजा न'खरा आलु आबाद मावनाय बे आलु आबाद मावनायनि सायाव जों माखासे नायगिदिंनाय नै बे आलु आबादखौ बेसेबां मावमारो बिनि सायाव जों नायबिजिरनो फैदोंमोन थारैनो जोबोद बाख्नायथाव एबा गोजोनथाव
जोंनि सिमोन हालामनि बर' रायजो राजाफ्रा आबादारि बिथांमोना बेयाव जे बेसेबां गोबां बिगा सासेयाव 20, 30, 40, 50 बिगा करि आलु आबाद मावो थारैनो बिगासे हायाव 50 बेग 60 बेग मोननायखौ जों नुनो मोनदों थारैनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुजोबगोन बिनि सिगां माखासे बाथ्राखौ बुंनो लुबैदों थारैनो बे फोथाराव फैनानै बयबो गोजोननाय लानो हागोन माने आबादारि बिथांमोना बे फोथाराव आबाद मावनानै गोबां आबादखौ मोनो नांगौ बायदि मोनो बेनिखायनो बिथांमोनाव गोजोननाय दं थारैनो बे समाव बे आबादखौ लांनो थाखायसो बेयाव लामाया एसे उसुबिदा थारैनो बेयाव नाला मोननै बारनांगौ दं बे नाला मोननैया जुदि माबा मोनसे हिसाबै दैदेनगिरिफोरनि नोजोराव गोलैनानै जुदि दलंफोर जायोब्ला थारैनो बे आबादारिफ्रा आरो साबसिन गोजोननाय मोनबावगोन मानोना बिथांमोनाथ' जों दानि नुनायाव PM किसान बायदि आसनिफोरखौ बिथांमोना मोननो हाया बिथांमोना मोननायखौ नुवा थारैनो बिथांमोना सरकारि जि आबादारि आसनिफोर दङ थारैनो दैदेनगिरि बिथांमोना नोजोर होनानै जाय बिथांमोना आबादारिमार बिथांमोननो बे आसनिफोरखौ डाइरेक्ट बिथांमोननि न'आव होफैनो हानांगोन होमब्ला आरो बिथांमोनाव गोसोआव गोजोननाय मोनबावगोन माने दैदेनगिरि बिथांमोनखौ गोजोनगोन दैदेनगिरि बिथांमोननि खामानि बियो ओरैनो बे समायना फिसा न' लुनानै बिथांमोना बे समायना फिसा न'नि सिङाव थानानै गोबां न'खरखौ गोजोननाय आरो बिथांमोना बे न'आवनो थानानै बिथांमोना गोबां आबाद मावो आरो गोजोननाय लायो आरो न'खरखौ आलो गोजोन नुबाय थानाय जों नुनो मोनो बांसिनै बेयो जोंनि बे थानाय जयपुर 1 नं जयपुर गामिनि सुबुंफोरखौ जों बांसिन लोगो मोनफैदों नैबे लाइनाव आरो गोबां दंबावो गोबांखौ लोगो मोनबावगोन थारैनो बे जायगानि मुंखौ मा होनोमोन आरो दैमापुर होननाय बे मोनसे खन्द आरो बिदिनो गोबां खन्द दं बेयाव रोजा बिगा जों बेखौ साननानै फोजोबनो हानाय नङा बेसेबांबा गुवार फोथाराव गोबां सुबुङा बेयाव खामानि माने आबाद मावो 20 बिगा 30 बिगा सासे न'खरा मावो बिगासेयाव 60-50 बेग माइ आलु मोनो बिदिनो बेसर दङ मटर सामब्राम गोबां गोरान आबाद मावनायखौ जों नुनो मोनदों आरो नुगासिनो आरो बे समाव बे आबादारिफोरखौ लोगो हमफैनानै जोबोद गोजोननाय मोनदों बेखिनियानो आरो माखासे खोथा थांनानै जों फोरमायबावगोन सासे हयथ' न'खरनि गोजाथ' बुरनो हाया गोबां हाजिरा लायो गोबां हाजिरा लानानै बिथांमोना आबादखौ बोखाङो थारैनो माबायदि लाब मोननो हायो बे आबादखौ बेसेबां बोसोरनिफ्राय मावबोदों आरो बे आलुआ माबायदि आलु जोङो बांसिन लकेल आलु गायनायखौ नुदों बेयाव लकेल जेबो बम्बाइ जों नुनो मोनाखै लकेल आलु नुदों आरो बेयाव सासे आबादारिया हाजिरा सासे सुबुंनो खामला मावग्रा सुबुंनो बेसे रां होयो बेनि सायावबो नोंथांमोननो गिदिर फोरमाय मालिकआ नोंसानो ना सोरनिबा मालिकआ आलुनि मालिकआ जोङो आलु बुरग्रा माने खामला मावदों आरोखि जोङो बिदिनो गोबां नायगिरि नैबे बुरिया मादै बहानि बादि आंहा उलुसाफोरनि नोंबो खामला जाफैदों खामला जाफैदों खै थाखा होयो खै थाखा मानि सानसेयाव 200 रां मोनो आरो सानसे जों जेबो होननो रोङा नालाय 200 होनबाय आरो जेबो नङा जोबोद मोजां ब्रेक बे समाव बेयाव गोबां सुबुङानो बेबायदि आलु बुरनाय गासैबो फोथारावनो आलु बुरनायखौल' नुगोन नाथाय जि खाख्लुम रावनिबो मोखांखौ जों सिनायनो हानाय नङा मानोना सान्दुं गोसानि थाखाय गोबाङा जि खाख्लुमनानै खामानिखौ मावदों मानोना मोखांनिबो खोथा थायो मोखांखौबो बयबो जोथोनै लाखिनांगोन आलुल' बुरबाय थाबाबो जानाय नङा सान्दुं खामगोन महर गाज्रि जागोन थिग बेबायदिखौ नोजोर होनानै गोबां आलु बुरग्रा उन्दै बिनानावमोनबो दं बे बिनानावमोनजों जनानै एसे जों रायज्लायनो नाजागोन नानिया बहानि उलुसापुरि बेसे बोसोर जाखो नों बेसे 12 12 बोसोर ओमफ्राय नोङो फरायगासिनो मा थाखोआव फरायो 7 स्कुल गैयिखाय आलु बुरफिदा बेसे होयो नोंनो सानसेयाव 200 होनो 200 दे नानि ना मा नाम उदांस्रि गयारि मा गामिनि उलुसापुरिनि सानैबो एखे बैसोआ नोंना बेसे 13 होनांगोन जोबोद गोजोननाय थाबाय नै बिथिं आरो नानिमोन बुरबावदों बिनानाव बहानि
Mohanpur, Mohanpur. Kini nong Mohanpur ni? 1 nomor. 1 nomor. Mana? Nanu Boro. Nanu Boro. Oh. Ani nung nama mana? Ang nai Ibanai Boro. Buhani? 1 Mohanpur ni. 1 nong Mohanpur ni. Pista ko pura gasina? Ang da college au second year of Second year pura gasina. Da school bon kai. College dong na ya? College sports sabai dong. Oh, benikainya nih spurs bahag lah ya sih. Alu burnu sih dे जोबोद मोजां आलु बुरनो फैदों फरायसा बिथांमोनाबो जोबोद आबादारि नालाय आबादारिनि फिसा बेफोर बयबो मुखुब आरो आबाद मावनायाव थारैनो बे समायना फोथाराव जेसेबां नायो आलु बुरनायल' नुगोन केमेरा पार्सन बिथांखौ दिन्थिनो थाखाय खालामबाय बे रोजा रोजा बिगा नुहुरस'हायै रुगुं गैयै बे फैलाव फोथाराव गोबां बर' न'खरा बेबायदि आलु आबाद मावनानै न'खर खुंबोबाय दङ जों बिदिनो दिन्थिलांबाय थागोन आरो बेयाव सासे जोंहा बिनानाव नुबावदों बिनानावाबो हयथ' बेयाव आलु बुरनो फैदों बे आं नागाथां माथां नुदों बिनानावा बर' ना आइ लोगोफोरजों दा भिडिअखौ बनाय थांबाय जों दा न'आव थांनिसै गासैबो ना जायगा थांसै बाय बाय दिनैनि भिडिअ एसेनोसै आबाद मावनाय बर'